हेलौ सोरां बहा दं नोंलाय? आं बिसिनायावसो गोलांलाबायनानै दंलै नै। जेबो खामानि गैया दा नोंना दिनै? खामानियाथ' गैनाया गैयामोन। ओमफ्राय माथो खबरमोन? बिदिब्ला आब' गुमैमोनाव आलासि जाना फैनि। आं लाजियोलै। माखौ लाजिनांगौ जाखो? दे बिदिब्ला दा फैबानो जाबाय। मादै सोराङालाय? नै देलायगासिनो दङ। फै जिरायफै उमुरादै। दाबो जाया थाब देलाय। जानोसै र' दसे जिरायथ'। दे। बहा थांनो नागिरदों नोंसोरो उमुरादै? ए मादै जों आब' गुमैमोनाव आलासि जानो थांनो नागिरदों। लकडाउनाव लामाफ्राव दिगदार जाया बे आदै? एसेग्राब माने गिनांथ'वाखैनो मादै। मैया आब'नाव फन हरना सोंहरखादोंमोन आं। जाबायलै आसोल थांखानोसै दा। थाङाबा सानदुं लांबाय। साहाबो फुदुंनानै होजायासै आंजों उमुरादै? नांलायला मादै। ओइ आब' बहा थांजोबखोब्रा? ए आगैमोन फैदों जिरायफै। जिराय। रैसुमै साहाया लाबोग्रोदो दे। लांगौ र'। आगैमोन साहा गोजासो जाबाय। लोंलायदो नोंस्रा? जागोन दे। रैसुमै खाबा लांफैदो नै। फैनाय नोंसोर दसे जिरायथ'लायदो दे। आंहा अफिसाव खामानिबो दं। आं सफैस्लाबबाय बायाबाबो दा जानानै थांदो। जागोन दे गुमै। लकडाउनबाबो अफिसनि फिसा फिसौ खामानिखौ मावनांगौ जायोलै बैनाय। सरकारनिफ्राय जानाय नालाय। आरो बैनाय बेखौथ' सिनायासै आङो अबेनि जाखो? दा बेखौलाय मानो सिनायाखै जाखो? मादै जालुनि फिसालाखौलाय? हाब माला बेबायदि एफा गिदिर देरलायलायखो बैनाय सिनायलायनो हायो? होद गुमैया गाहा जोंनाव थांला नालाय ओंखायनो सिनायला। सम मोननानै बैनाय माब्लाबा थांसिगोन दे बैनाय। थाथ'दो दे बैनाय दा। आंहा नोंसोरखौ गारनानै थांनाय जासिगोनलै अफिसाव बैनाय। अरजाया दे गुमै अरजाया। दे होनबा फैदोंना थाथ'लायदो। जागोन दे गुमै। दा बिमायाबो संनानै थाब जाहरदो। दे। आब' बे सिख्ला सोर बेलाय? माला सिगाङाव फैबा नुफेराखैमोन? ए बियो रैसुमै नोंगुमै देरसिननि फिसाजो। सिगाङाव बियो हस्टेलावसो थायोमोन। दा लकडाउननि बन्द मोननानै न'आव दंफैथ'यो। ओरैनो थास्लायस्लाय ओंखाम ओंख्रि संनो लेंहरजादों आंजों। नोंसोर जिरायथ'दो उमुरागै आं रैसुमैजों ओंखाम ओंख्रि संनायनि एसे खामानि मावहैफानोसै। जागोन दे आब'।
जामुं उनावसो आलासि जानो फैदों। बिदिबा बेस्थ' दङ नामा नोङो? बेस्थ' नङा ओरैनोसो दङ। माबाफोर खबरमोन नामा? खबराथ' जेबो गैया। आंनो सोरांनिखौ नाम्बारखौ हरलाय। सोराङा आंनिनो दङ। रायलायनो नामा? दे नांला दे। नाम्बारखौ आंनो हरदो, गाबोनफोर रायलायनोसै आं। दे बिदिबा लादो दे नाम्बारखौ 813393387773। औ दे जाबाय उमर, बिदिब्ला गोजोननाय थाबाय। दे बिदिब्ला। सोरमोन बिलाय उमर? सोमखोराबोलै नोंनि नाम्बारखौ बिहरदों। दा रायलायलायै मा बाथ्रा मोनलै बेलाय नाम्बार बिहरगुलायनाय? मालायबा मा बाथ्रा दङ सोर मिथिगौ। बरिं जाबायलै। दसे बायहेरायाव बेरायहैनि। ओइ बिमा ओजों फैलाय। मा जादों दिनैलाय? मानोथो होसिख्रावलाबाय फैखो? थांलाय बिमा, आंनो दै गिलासे लाना फैथां। र' लायनि आं। बिफा दैया। बिफा दिनैलाय मा जादों दै गांगुलायनाय? माबा बिमा, बे राखावना रुखाव होनो दहाय अफिसाव थांनानै टेन्डारनि खोथा रायज्लायहैदोंमोन। आइ दैमा दालांनि खामानिखौ गावनो होनांगौ होननानै आंखौ दुमखि होबोदोंमोन। सानब्रैनि गेजेराव साइनखौ होआब्ला फारलाया माबायदि जागोन नायलांबाय था होननानै आंखौ दुमखि होबोदों। हा साइनल' नांगौबालाय होनानै हरबानो जाबायना बिफा। नों जेबो मिन्थियालै बिमा, बिसोर लांसिनो सैमा बाग्राफोरनो आं माब्लाबाबो साइन होनो हानाय नङा। बिसोरो मोना नङा मोनबायबो, नाथाय इन्जिनियारफोरनो घुस जाहो गावसोरल' बख' जाजोबो, मोनसेबो खामानिखौनो मावफुङा। आं बिदियाव बोरै साइन होनो हानो? नांगौबा आं आंनि जिउखौनो बावगोन, थेवबो आं समाजनि थाखाय मोजां खामानि मावलांगोन बिमा। दे नोंनि गोसोसै, थां दुगैस्र'हैदो, देहाखौ एसे आराम मोनगोन। दे बिमा दे, बेखौ लांफादो, आं दुगैनोसै। दोनहैनोसै आं। सोरां, जों सानैजों मोजां मोनलायनाया बोसोरनैयानो जाबाय, नाथाय नों आंखौ माला हाबा खालामगोन? मा मावजि, दानो हाबा जानो लुबैथारबाय? आंथ' हाबाखौ लानो हायो रैसुमै। हाबा लानांगौआ गिदिर बाथ्रा नङा, नाथाय संसार जानांगौआसो गिदिर बाथ्रा। बेनिखायनो नोंबो बुजिनांगोन रैसुमै। आंहा दा आखाइयाव रां रुफा थाइसेबो गैया। संसार जानायाव खस्थ' मोनगोन नों। आं आंनि आथिङाव गसंग्रोनि रैसुमै। जागोन सोरां, नों बुंनाय बायदि आं नेनानै थागोन सोना। नोंनि खुसियानो आंनिबो खुसि। आं नोंखौ मोजाङैनो मिथिखागौ रैसुमै, नों मालाय सिख्लाफोर बायदि नङा होनना। नों आंखौ माखौ नुना मोजां मोना रैसुमै, आरो आंनि फन नाम्बारखौ माब्रै मोना कल हरजेना? फै आं खोन्थाया, आं लाजियो। देना खोन्था प्लिज रैसुमै, आं मिथिनो लुबैदों। बिदिब्ला खोनासं, रैसुमै बे गावदांमोननाव आलासि जाफैनायाव बै दिनखालि सोराङा आंनिनो दङ। रायलायनो नामा? दे बिदिबा लादो दे नाम्बारखौ। बे नाम्बारखौ लाखागोन आं। 8133938773। नाथाय आं नोंनाव कल खालामनो नाजायै बेसेबा गोबावनि उनावसो कल खालामनो हादोंमोन। थ'दो रैसुमै, थांनोसै। आं नोंखौ ससे दोनलांनोसै। जागोन सोरां।
मा बिलाय नै आदा नै बेयाव नाय आच्छा बिदिसो बिसोरो मोना नों बे भिडिअखौ आं आंनि मेगनजोंनो नुनो सानदों आदा आरो आं आंनि मबाइलजोंनो भिडिअ खालामना लादों एक्सन लानांसिगोन आं फंबाय था दसे रेस्ट लाहैथ' बस नों मानो एसेग्राब टेनसन खालामदों बेथ' नोंनि फंबाय बैसो नङाना मा जाखो बस आंखौ मानो सिबाखो दा मा बाथ्रा बुङामोन नोङो सरि बस बस आं फंसे बाथ्रा बुंगौमोन मा फंसेल' 10 बारखौनो बुं बस आंनि खोनानाय बायदिब्लाथ' बै सिख्लाया बै अफिसार इनचार्जनिसो बिजादैनो बिदिबाथ' साबसिनसो जाबाय 2 बोसोरनि सिगाङावबो 20 क्ररनि टेन्डारनि साइनखौनो होना हराखै बियो बे रिंसार्ट अफिसारा एबारसो डाबल इन्टारेस्ट जासिगोन औ बस नाथाय रैसुमै बिफाया जेबो दाय गैया बिफायाथ' गैया फिसाजो रैसुमैया आंनि फंबायखौ दुखु होबायना सेंग्राफोर नोंसोर गासिबो फैजोबलाय बे सिख्लाखौ जेरावखि लोगो मोनामानो दानो दैखोनानै लाना फै जागोन बस जागोन रैसुमै दा न' मोनैबा कल खालामगोन आं जागोन दे बाय बाय खोनादोंना खोनायाखै रैसुमैखौ राखाव हमना लांबायनो मा रैसुमैखौ राखाव हमना लांबाय औ आदै दा बिसोरो ओंखाम गोथौ बिलोनि खाथिनि बबेबा साल बागानाव जोंखौ लिंहरदों बिदिब्ला रैसुमैनि मबाइला राखावनि आखायाव दं जानांगौ बिनिखायसो फनखौ हमाखै बिदिब्ला थांगासिनो आदै दे आदै दे
Resmi jelas dokumen nanti. Udah tangis sih.